Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मिश'निफ्रायनो पार्सेल आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन आङो मिश'निफ्राय पार्सेल सफैनायखौहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नायनोसै बिराद खमनि बुस्थु अर्डार खालामदोंमोन आङो व्हाइट कालारनि फ्रक बिहरदोंमोन आङो बेबायदि आरोना कटननि बिराद थान्दा जागोन दा सामारनि थाखाय बिराद मोजां बेयो दा जाहैबाय पिंक कालारनि नै हट पिंक कालारनि मोनसे माबा फ्रक नि बायदि आरोना ओमफ्राय नै उनथिं फिथा दोङो कालारा जि मोजांखा गानबास मादि नुगोनथाय नायदो नोंथांमोना ओमफ्राय जियाबो लाइलननि आरोना बारा लेथ्रा नांनाय नङा खिन्थु गरमाव एसे गरम जागोन आरो एसे गोजांस्रिउ एसे गरम बेबायदियावसो गाननो आराम जागोन बेयो बाखि आं नोंथांमोननो गोदोनो खिथाखाबाय जे मिश'आवहाय एक्चुएल साइजआ बेसेबां बेनिख्रुइ मोनसे साइज गिदिरखौहाय बिहरनांगौ स' आङो एम गानो नालाय एल बिहरो बा मालाबा एसे लुज गाननो लुगैबा एक्सेल बिहरो आरोना ब्लेक कालारनि फैदों ब्लेक कालारनि सामाराव गाननानै बिहरदों आङो ब्लेक कालारनि खिन्थु ब्लेक कालारा गरम जायो होनना बुङो बाट ब्लेक कालारखौ गानोबा गुफुर नुयो नालाय ओंखायनो मोजां मोनो आङो नायदो नोंथांमोना बेबो सेम जिया दानि हट पिंक कालारनि जिथु मेटेरियेल ना स' गाइस नै आं दायो मोननै बाथ्रब बिहरदोंमोन स' बेखौनो आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिनि नायदो मोनसे पार्पल कालारनि ओमफ्राय मोनसे ग्रे कालारनि नै पार्पल कालारनि स्लिभावहाय डिजाइना ओमफ्राय गाहायथिं बिदिनो नर्मेल गाननानै मिथिगोन र' आं नैबे ग्रे कालाराबो सेमानो जस्ट कालाराल' डिफरेन्ट आरोना पार्पल कालारनि स्लिभाव जा डिजाइन दङ ना बियो सेम कालारनिमोन आरो पार्पल खामोन ओमफ्राय बे ग्रे कालारनिया ब्लेक कालारनि आरोना स्लिभावहाय जा नेटनि डिजाइन दङ ओमफ्राय बेबायदि आरोना नेक्स्टआ जाहैबाय मोनसे फुल स्लिभ फ्रक बिहरदोंमोन आङो दाथ' गानजानाय नङा सामाराव विन्टार सिजनावसो गानजानाय आरोना अब्लाबो दाबो एसे जेनेबा ट्रेभेल खालामनायाव फ्लाइटफोराव थाङोबा एयारपर्टफोरावहाय गोजाङो नालाय एसि होयो बिरादनो स' बेखायनो आङो बेखौ एयारपर्टआवनो गाननो थाखाय बिहरदों आरोना मानो होनना बुङोबा एयारपर्टआव थांबा गोजाङो ओमफ्राय आरो लोगोसे मोजां जायो बेयो वान पिस नालाय आं माने टु पिस ड्रेसेसफोरखौ गाननो बायो आरोना स' बेयो वान पिस नै मोनसे गानबानो ग्लोब सोबानो जाखागोन आरोना ओमफ्राय जि गिदिर जाबाय खोमा जागोन ना जाया जागोन दे एक्सेल बिहरखादों आं नै एक्सेल साइज माने टाइटद्राय जायोना मिश'निया बेनि थाखायनो गिदिरखौ बिहरखादों आरोना ओमफ्राय नेक्स्टआहाय आंना मोननैसो पार्सेला गिदिंलांफिनदों मिथिबायना बेबो सेमानो बे दायो जिया लाइलननि आरोना पलिस्टार बायदिजे पलिस्टार ना लाइलन होनो इखो नैबेबो फुल स्लिभ बाट कालारा नै ब्राउन सोलायनाय जाबा सोलायनांगोन र' जुदि बायचान्स जायाबा साइजआ बेबो एक्सेलखौनो बिहरखादों आङो बेबो वान पिस ड्रेस आरोना बेबो एयारपर्टआवनो गाननो थाखाय बिहरदों आङो मोजांथार क्वालिटिया मोजां बेयो गरम बांद्राय इदि गरम जानाय नङा आरोना एसे कटन टाइपनि
ओमफ्राय नैबे बेयावबा मा बिहरदोंमोन आङो बिसि फ्लांलायलायबाय आं 2 pieces आरोना बियो ब्लेक कालारा बे गोजौनि टप रानथें जाबा गाननांगोन ना बिदि बियो स्कार्टआ लं हानाय दङ देनां गानबानो नुगोन आरोना So guys, नै आङो दिनैनि आनबक्सिं भिडिअ खालामनायाव जेसेबांखिनि गस्ला दिन्थिदों नैबेनो आंनि फेभरेट आरोना बेखौहाय आङो आनबक्सिं खालामनो बावगारदोंमोन ओमफ्राय आं भिडिअ बानायबाय थानायावनो मिशोनि आनबक्सिं भिडिअ बानायबाय थानायावनो लाब्रास जाबाय नै एमाजननिबो फैबाय आरोना मा फैदों आं नोंथांमोननो देखायनोसै दायोफोरा स्किन केयार प्रडाक्ट्स गोजा आरोना डट एन्ड की फार्स्ट टाइमनि थाखाय आङो दा बेखौ यूज खालामनो थांगासिनो आरोना यूज खालामफेराखैमोन आङो ओमफ्रायहाय मोजां रिभिउ नुनायखाय आङो सानबायखि यूज खालामनो बेफोरनो जाहैबाय नै बियो डट एन्ड कीनि भिटामिन सी नि फेस सिराम आरोना बियो ओमफ्राय बियो जाहैबाय बेनिनो सेम ब्रेन्डनि डट एन्ड कीनिनो गोजा बिहरजोबदों आं स्किन केयारखौहाय नैबेयो जाहैबाय हाइड्रेटिं टनार ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मयस्चराइजार ओमफ्राय नैबे जाहैबाय भिटामिन सी प्लास ई ओमफ्राय सुपर ब्राइट सानस्क्रिन आरोना बियो 50 SPF ओमफ्राय नैबेयो जाहैबाय फेस वाश ब्लेमिश क्लियारिं ओमफ्राय आंना एसे ब्लेमिशेस जादों नालाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय माबा मा होनो नाइट जेल आरोना बियो ओमफ्राय नैबेखौहाय फ्रि हरदों खोमा टिक्लुक्लुथार नैबेबो फेस वाश फिसा बेसांखिनियानो आरोना गाइस नायनोसै आङो ओरैबायदि गरम आं हालामोन माने ओमफ्राय दा आङो रुमावहाय फैबाय जि गरमथार ओमफ्राय आङो बेफोर बुस्थुफोरखौहाय बे स्किन केयार प्रडाक्ट्सफोरखौहाय डट एन्ड कीनिखौहाय यूज खालामफेराखैमोन फार्स्ट टाइमनि थाखाय आं यूज खालामगोन ओमफ्राय माबोरैहाय जायो रिभिउखौबो आं नोंथांमोननो होगोन आरोना माबोरैहाय जायो मोजां जायोबा मोजां जायो गाज्रिबा गाज्रि आं खोन्थानानै होगोन नोंथांमोननो जा गरम मोनबाय आं फ्लराव ज'नानै सर्ट होनोसै खानायबो खालायलांबाय आं नै हाला नैबे आंनि बेगावहाय सोनानै दोननोसै आङो नै खेवबाय आं जा किउटथार माबाया क्रिमा आरोना नै टिक्लुक्लु जि फिसासा मोजांथार बख'जोब्बाय आङो आं बिदियाव सोबाय थानानै दोननो बासै जा किउटथार नायलाय बथला आयौ सना टफि गानलायलायनाय बोरैबा ओमफ्राय नै बेखौ नायनाय एसे मोजां आयौ सना जि मोजांखा नै जा मोजांखा पेकेजिंआ नैबेबो जा मोजांखा सोना दोनसै आं बेयावहा नै थाइजौ जानोसै गोथावखा बहुत varieties tasty लेंग्रा थाइजौखौ बाय नोंथांमोना बायोबा लेंग्रा थाइजौआ बिराद टेस्टी इमान गोरखां बोरै जागोन इमान गरम आं थानो हायाखै लेपटपखौ लायथां मुभि नायनोसै नौका गोथाव ना गोदैथार I hope नोंथांमोना आंनि दिनैनि बे मिशोनि हल भिडिअ बेखौ नायनानै मोजां मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोनाबो बिहरनो गोसोबा बिहरनो हागोन आंखौथ' नोंथांमोना नुखाबाय आं गाननानै दिन्थिजोबखाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय